UPPला जेबो खहा जाया नायलाय UPPला खहा जाया सोर बुंदों बेखौ लाना फै आंनि खाथियाव डिसेम्बर दानाव UPPL दोलोआ गोबां खहा जानो थांगासिनो दं जितेन मुसाहारि UPPला जेबो खहा जाया नायलाय डिसेम्बराव नायलाय मा रखम दैनि बानाया बोहैगोन UPPL दोलोआ जितेन मुसाहारिखौ दोलोनिफ्राय ओंखारनायाव जेबो खहा जाया होननायखौ लानानै गोख्रों बिबुंथि जितेन मुसाहारिनि UPPL दोलोआ लस जाया बेखौथ' बुंखायो गाबोन आं नङा सोरबा ओंखारबाबो बेखौ बुंखागोन ना UPPला जेबो खहा जाया नायलाय डिसेम्बराव नायलाय मा रखम दैनि बानाया बोहैगोन आं नङा सोरबा ओंखारबाबो बुंखागोन जेबो खहा जाया होननानै UPPL दोलोआ लस जाया बेखौथ' बुंखायो गाबोन आं नङा सोरबा ओंखारबाबो बेखौ बुंखागोन ना UPPला जेबो खहा जाया नायलाय मा रोखोमनि खहा जागोन सोर बेलाय खहा जाया होनग्रायालाय डिसेम्बराव नायलाय मा रोखोमनि दैनि बानाया बोहैगोन UPPला खहा जाया सोर बुंदों आंनि खाथियाव लानानै फै UPPला जेबो खहा जाया नायलाय मा रखम खहा जागोन नायलाय सोर बेलाय बुंग्रायालाय खहा जाया होननानै डिसेम्बराव नायलाय मा रखम दैनि बानाया बोहैगोन UPPला खहा जाया सोर बुंदों बेखौ लाना फै आंनि खाथियाव गयबारि ब्लक कमिटिनि BPF हान्जाया UPPL दोलोनि नेहाथारिखौ तामुलपुर साब डिभिजननि WPT and BC ST जौगाथाय खोन्दोनि मासिगिरि जितेन मुसाहारिखौ आर'नाइ फालि गांफा गांफा होनानै बरायदों जाहोना बेनो जे रायजोआ सानदों जे सरकार थासेयावबो गोग्गोम खुंथाय बोलो थासेयावबो मानो माने जगदान जायोखो BPFआव रायजोफोरनि गेजेराव हयथ' एसे साननाया बाय उगुल थुगुल जादों थ' बाथ्राया जेबो गैया UPPLनि जिथु रायजोफोरनो होनाय जिथु माने बाथ्रा होनाय गामियाव जौगाखांनायनि माखासे बिथांमोना बाथ्रा दंमोन बेखिनिया जाफुङाखै थ' बेनिखायनो आंबो सानबाय मा जे जुदि UPPLआ जेबोखौनो मावनो हायाखैबा थ' माथो आरो बेयाव जों रायजोनि सेवा खालामनोसो फैदों नङा होमबा रायजोनिनो जुदि मोजाङै सेवा खालामनो हायाबा खाखनाव थानाय सरकारा थ' बे सरकाराव थानानै मा लाब गतिके हाग्रामाखौनो जिथु रायजोफोरा आरो नागिरफिनदों आरो गामि गामि हाग्रामा सारनि आरो BPF नङा होमबा बे BPFनि जिथु धौ सोलिदों गामि गामि हाबनानै जों सोंनानै नायोबा रायजोफोरखौ गैया UPPL सरकारा जेबो मावनो हायाखै जोंनो हाग्रामा सारखौ नांफिनगौ UPPL सरकारखौ जोंनो नांला बिदि होननानै बुङो अब्ला रायजोनि गांनाय उखैनायखौ बिथांमोना सुफुंनो हायाखै निस्सय नंगौना नङा बाथ्राया बिदिसो जादों थ' बेनिखायनो आंबो डिसिसन लाबाय मा जे BPFखौनो दोलोखौ आकृष्ट जानानै आंबो दोलोआव जगदान जाफैबाय जिहेतु बिथांमोन ना राजनितियाव नोङो फावखा फोनलायनाया जाखायो बेखौ बे खिन्थु अरिजिनेलि जेरैबायदि UPPLआ बुंदोंमोन जे गामि गामि हाबनानै माने BTR चिफआ गामि गामि हाबनानै गामिनि दुखु खैफोद खबर लाहैगोन खिन्थु खबर लानायखौ नुवासै BTR चिफ बिथांखौ थ' बेनिखायनो बिसोरो ओरैनो खुगायाव बाथ्राखौ बारा बुङो खिन्थु मावनायाव एसे खम नुयो आरो माने बारा बुङो बिथांमोना गोबां बिथांखि आसनि लाबोदों होनना बुंदों बिथांखि आसनि लाबोदों होननाय खोनादों खिन्थु बेसेबांबा बेखौ मिथिथ'वाखै 2 लाखबो होननाय खोनादों दा बिथांखि आसनिजों बिथांमोना जुदि देरहानो सानदोंबा जानाय नङा बिथांमोननि फैसाखौ लाखिना दोनगोन नङा होमबा भटआ होनाय नङा रायजोफोरा BPFनोसो होगोन भटआलाय नङा होमबा जिहेतु मैया UPPL दोलोआ लस जाया बेखौथ' बुंखायो गाबोन आं नङा सोरबा ओंखारबाबो बेखौ बुंखागोन ना UPPLआ जेबो खहा जाया नायलाय मा रखम खहा जागोन नायलाय सोर बेलाय बुंग्रायालाय खहा जाया होननानै
डिसेम्बराव नायलाय मा रखम दैनि बानाया बोहैगोन इउपिपिएलआ खहा जाया सोर बुंदों बेखौ लाना फै आंनि खाथियाव दिनै आसलते गयबारि ब्लक बा तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा बिपिएफ दोलो हिसाबै जोंहा बहुत मोजां मोनसे दिन होननानै जों बुंनानै लानांगोन खारन दिनै जितेन मुसाहारिया तामुलपुर ओनसोलनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादावबो गोबां सम बिबान बाननानै खामानि मावबोदोंमोन आरो बिथाङा थांनाय जितु बिटिआरनि मुभमेन्ट बेयावबो बिथाङा सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै सिनायजादोंमोन आरो दिनैनि थारिखआव इउपिपिएलआवबो नैबे सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआवबो बिथाङा गोबां गिदिर गिदिर बिबान बाननानै खामानि मावबोदोंमोन दा बिथाङा बे इउपिपिएल दोलोनि प्रमद बर' दैदेननाय जितु सरकार बे सरकारजों जेबो जाखाला होननानै बिथाङा स्पष्ट मिथिनायनि उनावहाय बिपिएफ दोलोआव जुगदान खालामफैबाय बा हाबफैबाय बेखौ जोङो गयबारि ब्लक हिसाबै बिराद साबायखर होदों आरो जों दिनैहाय बिथांखौ बरायदों दिनै तामुलपुर जिल्ला बिपिएफ बेवहाय बिभिन्न सेलफोर दङ वमेन सेल इउथ सेल माइनरिटि सेल बा कच राजबंसि सेल आरो गासिबो ब्लक आरो प्राइमारिनि मानसिफ्रा फैनानै बिथांखौ बरायदों बे जोंनि थाखाय मोजां आरो फैबाय थानाय समाव जितेन मुसाहारियानो गावसिनि माखासे थाबोनाय दैदेनगिरि बा मावथिफोरखौ बिथाङा लाबोनो हागोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ बिनिखायनो जों दिनै सिन्था खालामदों बा जों बुजिनो हादों फैबाय थानाय समाव प्रमद बर'आ नैबे गयबारि समस्तिनिफ्राय बा कनस्टिट्युएन्सिनिफ्राय आउट जानाया सैथोसिन बिथांल' आउट नङा सारा बिटिसिआवनो बिथांमोनहा दिनै जिर' जानो थांगासिनो दङ बेखौ जोङो बुंनो हायो आरो गोबां आसलते जोङो बेवहाय जोंहा 40टा ब्लकआव जागोन बे जुगदाना खिन्थु बिनि भितराव जोंहा मात्र 25टाल'सो थांदोंमोन आरो 15टा ब्लकआनो दाबो दंबावो खारन माइ हानाय दुब्लिबारियाव मानसिफ्रा थादों बिनि थाखाय जोङो एसे जयनिं प्रग्रामखौ फावसायनानै दोनथ'दोंमोन दा जा हक मानसिफ्रा माइ हानाय माइ मारा नानाय बे जोब्बाय बा जोबसिगोन बिनि उनाव जोङो नैबे नभेम्बरनि सेकेन्ड उइकआवनो बेवहाय मोनसे मेगा डिसेम्बरनि सेकेन्ड उइकआव जोङो मोनसे मेगा जयनिं प्रग्राम जों बेयाव लागोन आरो बेवहाय इउपिपिएलल' नङा बेवहाय गोबां राजनैतिक दोलोनि दैदेनगिरि एबा मावथिफ्रा जोंजों जइन जागोन आरो बेनो बिटिसिनि बिपिएफनि 40टा कनस्टिट्युएन्सिनि बयनिख्रुइबो देरसिन आरो बांसिन जयनिं प्रग्राम होननानै जों मिथिहोनो हागोन आरो नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट फ्री सीट कभार 5 लिटार पेट्रल फ्री गंनै हेलमेट फ्री 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन